खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी दिनै 5 जुन मुलुगनां आबहावा सान दिनैनि सानखौ गासै मुलुगावनो आबहावा सान हिसाबै फालिनाय जायो थिग बेबादिनो चिरांनि बिजनीनि सिङाव थानाय सुबाइजार गोजौसिन फरायसालियावबो 5 जुन एबा मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बिफां गायनाय हाबाफारि बानजायदों सुबाइजार गोजौ फरायसालिजों लोगोसे 19 सुबाइजार बियाबनि MCLA प्रभात बसुमतारी बिथाङा सुबाइजार समितिनि MCLA प्रभात बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला दिनै मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै गासै फां 500 बिफां फुलि गायगोन बेनिनो सुबाइजार गोजौ फरायसालियाव फां 250 बिफां फुलि गायगोन। बे बिफां फुलि गायनायनि गुबै थांखियानो जाबाय आबहावाखौ साखोन-सिखोन खालामनांगौ आरो फरायसाफोरखौ बिफां गायनो थुलुंगा होनायजों लोगोसे बिफां अननो फोरोंनांगौ होननानै फोरमायदों MCLA प्रभात बसुमतारी बिथाङा। फारसेथिं सुबाइजार गोजौसिन फरायसालिनि गोरायुं रमानन्द ब्रह्मआ बुंनाय बायदिब्ला बिफां थाब्लासो मानसि थानो हागोन आरो मानसि थाब्लासो बिफां थागोन लोगोसे बिफां गैयाब्ला दुंथायाबो बारायलांगोन हा सिंनि दैयाबो थौलांगोन बेखायनो बिफां गायनाया मानसिनि आखु आरो बिफां अननायाव मानसिनि धोरोम जानो नांगोन होनना सुबाइजार गोजौसिन फरायसालिनि गोरायुं रमानन्द बिथाङा फोरमायो। आसा दिनैनि बे गोथार फुंबिलि समाव बड'लेण्ड बुब्लि नोंथांनिसिम साबायखर बावबाय दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथि फैनो हानायनि थाखाय दा दिनैनि नैबे गोथार समाव फुंनि समाव जोंहा सुबाइजार हायार सेकेन्डारि स्कुलनि बानजायनायाव प्रिन्सिपालनि बानजायनाय आरो बे समस्तिनि MCLA हिसाबै आंबो बिथांमोनजोंनो हेफाजाब होफानो मोननानै गोजोननाय मोनदों नैबे हाबाफारिखौ लानायनि थाखाय जोंहा दिनै 5 जुनआ जाहैबाय सारा प्रिथिबियावनो बेखौ माने फालियो माने वर्ल्ड इनभाइरनमेन्टेल डे हिसाबै इनभाइरनमेन्ट डे हिसाबै दा बे हाबाफारिखौ जोङो सुबाइजार हायार सेकेन्डारि गेलेग्रा फोथार लोगोसे कम्पाउन्डआव जोङो गोबांथार बिफां फुलि गायनायनि हाबाफारि लादों बे हाबाफारियाव जोंनि मास्टार स्टाफजों लोगोसे टिचार स्टाफजों लोगोसे जोंनि छात्र छात्री बिथांमोनहाबो बाहागो लादों दा बिथांमोननिसिमबो साबायखर बावबाय दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफानायनि थाखाय दिनैनि नैबे हाबाफारियाव जोङो गोबांथार मोजां बिफां फुलि लाबोनानै गायनाय जादों दा गायनायनि मेइन उद्देश्यआ जाहैबाय बयबो मिथिखागौ जोङो जेरै बोरैहाय आबहावाखौ जोङो माने मोजां लाखिनो हानो बिनि थाखाय जोंनि इयुन जोलैफोरखौ एसे इन्सपायार खालामनायजों लोगोसे इनकारेज खालामनायजों लोगोसे जोङो बे हाबाफारिखौ लादों खारन जोंनो गोनांथार बिफांखौ जों गायथारनांगोन बयबो आरो जोंनो बे बिफाङानो जोंनि थाखाय मोनसे समाव खामानि होगोन बा होगासिनोबो थालांगोन आरो जोङो जोंनि दानि परिबेसखौ नायोब्ला बिफां गायनाया अत्यन्त प्रयोजन जानानै दं बा गोनांथि जानानै दं दा बेखायनो जोंनि इयुन जोलैफोरखौ इनकारेज खालामनो थाखाय जों बे हाबाफारिखौ लादों आरो हाबाफारि लानायल' नङा जोङो गायगुबैदोंबो हयथ' जोङो 500 दालसो बिफां फुलि लाबोनाय जादों बेयाव जों बे स्कुल एरियायाव माने 250 दालखौ जों गायगोन दा बेखायनो बे हाबाफारिखौ लानो मोननानै आं गोजोननाय मोनदों गावखौनो। बुहुमनां आबहावा सान बे आबहावा सानावनो जोंनि सुबाइजार हायार सेकेन्डारियावबो बेखौ लोब्बा लाखिनानै प्रग्राम बानायनाय जादों मानो होनबा आबहावा साना जोबोर गोनांथार बेनि थाखायनो मानसि थायोबासो बिफां थागोन बिफां थायोबासो मानसि थागोन होननाय खोथा दङ मानो बिफां गैयाबा जोंनि आबहावाया लासैनो दुंथाया लासैनो बारायनायनिफ्राय बारायलांबाय थायो आरो बिनि अनगायैबो दैनि लेभेला लासै गाहायनिफ्राय गाहाय थांबाय थायो आरो बेनिफ्राय आरो अक्सिजेननि जि खम जालांनाय बिबाङा बेखौ माने बेलेन्सआव लाबोफिननायनि थाखाय जोङो बे बिफांखौ गायनांगौ आरो बिनि अनगायैबो फिथाइ सामथाइ बेखौथ' जों बुंना फोजोबनो हाला आरो बिफां लाइफां आरो बिनिफ्राय मोजां फार्निचारबो जों बानायनो हायो मोजां फार्निचार मोजां सफा बेफोर जों बिफांफोरजोंनो बिफांजोंनो बानायनो हायो बिनि थाखायनो बेफोरखौ लोब्बा लाखिनानैनो साफ्रोमबो मानसिया फरायसायानो होन गामिनि गोरों गोरायानो होन दिनैनि सानाव खमावबाबो फांसे बिफां गायनांगौ आं बेखौ गायजानो लुबैयो मानो होनबा आबहावायानो जोंनि जिउ आबहावा गैयाबा जोङो थांनानै थानो हानाय नङा आं बेखौनो खावलायनो लुबैयो जि बयबो सुबुङानो दिनैनि दिनाव खमावबाबो जासे फांसे बिफां गायो आं बेखौनो खावलायनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों।